रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफाद जुथायै 2019 इं मायथाइनि टेलेन्ट सार्च आनजादखौ खुंफुंनाय जाबाय। दा बिनि असिलायै रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि सारा जोंजों दं। दा सारा दिनै टेलेन्ट सार्च खुंफुंनायनि सोमोन्दै मा फोरमायनो सानदों? सिगाङाव खुलुमनाय जासिबाय। जोङो रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफादा थांनाय बोसोरनिफ्राय बे टेलेन्ट सार्च एग्जामखौ खुंनाय जादों। देग्लायहाय नैथि टेलेन्ट सार्च एग्जाम खुंदों। दा जोङो बे टेलेन्ट सार्च एग्जामनि गेजेरजों जोंनि रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोङो आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि कुवालिटि लाबोगोन होननानै जों आसा खालामनो हायो। जों बे आसाजोंनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। ओरैनो गासै मोनबेसे आनजाद मिरु खालामनानै बे आनजादखौ खुंनाय जादोंमोन सार? ओरैनो जोङो देग्लायहाय सयथा सेन्टाराव जोङो खुंनाय जादों। बाहाय जोंनि एग्जाम बर्डनि कन्ट्रलार बिथाङा बुंनाय बादिब्ला जोङो नियार एबाउट 900 फरायसाफोरा बाहागो लानाय जादों। जों आसा खालामदों देग्लायहाय एग्जाम खुंनायनि गेजेरजों माखासे फरायसाफोरनि सुमोनथाइ माखासे रोंनायफोरखौ जोङो सुनो हागोन, बेखौ जों आसा खालामनो हादों। गोजोननाय थाबाय सानैसो